जों गोजोननाय मोन्दोंमोन जे दुलाराय बर' फरायसा आफाद बा बर'नि गुबुन गुबुन संगठनफ्रा बेखौ बर'नि दैदेननायाव थानाय जिथु रिजनाल पार्टि मोननै दं BPF आरो UPPL बे मोननै राजखान्थि हान्जाया मोनसे बुजा बारा थालायनानै इलेक्सन गेलेनो बेखौ लुगैदोंमोन आरो बेनि थाखायनो दुलाराय बर' फरायसा आफादा खावलायदोंमोन नाजादोंमोन खिन्थु बिथांमोननि खावलायनायखौ जों बुंनो थाङोब्ला थोंजोङैनो BPFनिफ्राय बेखौ गनायाखिसै खोनासङाखिसै ओरैनो मिडियाफ्राव हाग्रामा महिलारि बिथाङा रायज्लायनो गोसो दं होनना बुंदों खिन्थु रायज्लायनो खुगायाव गोसो दं होनबाथ' जाया प्रेक्टिकेलि बिथाङाथ' नाखसखौनो खालामखाबाय खारन रायज्लायनायनि ज' जाखांनाय थानोसै रायज्लायनो होननानै एसे प्रिपेरेसन जाबाय थानाय समावनो बिथाङा 22 जन केन्डिडेटनि नाम डिक्लेयार खालामबाय दा केन्डिडेटनि नाम डिक्लेयार खालामनाय मिन्स बिथाङा सावरायनानै बुजाफ्राव फैनो गोसो गैया अन्तत' बिथाङाथ' नेनो हायोमोन गोसो दंमारमोनबा सावरायनानै बुजाफ्राव फैनायनि गोसो दंमारमोनबा बिथाङा केन्डिडेट डिक्लेयार खालामनाय नङा जेब्ला सानै मानसिनि गेजेराव बुजा फैलायनो गोनां जायो बा मोननै राजनितिक दलनि गेजेराव बुजा फैनो गोनां जायो अब्ला अन्तत' मालायनिखौबो खोनासंनांगोन गावनिखौबो खोनासंनांगोन गावनि माखासे दाबिफोर एंगारनांगोन मालायनिखौबो नाजावनांगोन दा बिदि एरा धरा गिभ एन्ड टेक जिखिनि पलिसि बेफोरखौ जायफ्रा बुजिलायाब्ला खिन्थु बे माबाया आन्दारस्टेन्डिंआ फैया दिनै हाग्रामा महिलाया बे गिभ एन्ड टेक बा एरा धरा होनलायनाय बाथ्रा सोरनिखौबा नाजावनांगौ गावनिखौबो माखासे बाद होनांगौ बे जिथु सेन्टिमेन्ट बे जिथु पलिसि बेखौ बिथाङा खुनु दिन बुजिया आरो बुजियैखायनो दिनै बिथाङा नैबे दुलाराय बर' फरायसा आफाद आरो गुबुन गुबुन संगठनफ्रा बुजा फैलायनांगौ BPF आरो UPPLनि गेजेराव बे बाथ्राखौ बिथाङा नाकस खालामनाय जाबाय सिगाङावबो जों गोबां बार सावरायखांबाय UPPL आरो BPFनि गेजेराव आरो प्रत्येकबारावनो हेंथा हिसाबै हाग्रामा महिलारि नुजादों आरो बिथाङा आकरगस एर'गेन्ट बेनिखायनो बे माबाया बुजा जायाखै हयथ' बिथाङा मोजां बुजिनायमोनब्ला दाहालागै अन्तत' मोननै पार्टिजों ज' जानानै मोनसे पार्टि जायाबाबो मोननै पार्टि आलादा आलादा थानानै मोनसे आन्दारस्टेन्डिंआव फैनानै गोरोबलायनायाव फैनो हागौमोन दा खिन्थु बिथाङा एर'गेन्टखायनो बिथाङा मा बुंगोन गावनिखौ एसेबो हगारनो गोसो गैयि गावनिखौल' जाजानो लुगैनाय बे बाथ्रा थानाय बे सेन्टिमेन्ट थानायखायनो बे जाफुङाखै आरो बेनिखायनो हयथ' बिनि लेङाइफ्रा चन्दन ब्रह्मआनो जा खाम्फा बरगयारियानो जा बा हितेश बसुमतारियानो जा बिथांमोना हाग्रामाखौ गारनानै फैबाय खारन बिथांमोना बर'फोरनि गेजेराव गोरोबलायनायखौ लुगैयो आरो बेनिखायनो लुगैनायखायनो हाग्रामाजों थाबा बे कुनु दिन जानाय नङा होननानै हाग्रामाखौ हारसिं हगारना फैनानै बिथांमोना UPPLआ जुगदान होबाय आरो बेनिखायनो जों आसा खालामदों फैगौ समाव हाग्रामाया गनाय दागनाय बेजों खोथा गैला जों बाखि जिखिनि मेजर पलिटिकेल पार्टि बेफोर गावनि स्टेन्डआव थानानै गावनि आथिङाव गसंनानै इलेक्सन गेलेनांगोन